खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 7 आगस्ट 2026 मायथाइ एबा 21 सावन दान 1433 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। शुक्रबारनि बे गोथार साना नोंथांनि जिउआव गोदान समायना, थुलुंगाखांनाय आरो सानस्लाबनो हायै जाफुंसारनाय लानानै फैदों। नोंथांनि खामानि मावनायनि आदबजों गोसो बोनानै मावख'गिरि थाखोआ नोंथांखौ मोनसे गिदिर मावथांखिनि दैदेननायखौ गथायनो हायो। फालांगियाव गोदान आदब आजावनाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन आरो रांनि बोहैनाया बांगोन। नखरजों लोगोसे रंजानाय थावनियाव दावबायनायनि बिथांखि लानो हायो। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। वृषभ राशि। लक्ष्मीनि जर'खा अनुग्रहनि थाखाय दिनै नोंथांनि सुख-सुबिदा आरो धोन-सम्फथियाव गोबां बांनायनि जाथावना दं। हा-सम्फथि एबा गारि बायनो नाजानाया दिनै जाफुंसार जानो हागौ। दिनैनि साना फेशन, समायना आरो इन्टेरियरजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरनि थाखाय गोबां मुलाम्फानि सान जानो थांगासिनो दं। न'आव बाहागिफोर फैनायनि जाहोनाव मिनिनाय आरो खुसिनि आबहावा थागोन। गावनि जिउनि लोगोरिजों रमान्टिक मोनाबिलि बारहोनो खाबु मोनगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा जोबोद रिफ्रेश मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। नोंथांनि सोरजिलु आरो गोदान साननो हानाय गोहोआ नोंथांखौ जाफुंसारनायनि गोदान गोजौसिम लांगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय मोनसे गोनां गोरोबथाया दिनै नोंथांनि फारसे जोबथा जानो हागौ। मार्केटिं आरो मिडियाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर बाथ्रा मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लानाय मोनसे सोलोगोनां थिरांथाया इयुनाव गोबां मुलाम्फा होगोन। गथ'निफ्राय गोसोआ जोबोद गोजोननाय मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआ गोदै थागोन आरो गावजों गाव फोथायनाया गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों बाथ' गोथां गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि गोसोआव जोबोद गोजोन आरो मोजां गोहो थागोन। खामानि थिलियाव लोगोफोरनि हेफाजाबजों गोब्राब खामानिफोरखौबो गोरलैयैनो फोजोबनो हागोन। फालांगियाव गोदान रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। नखरनि आबहावाया गोजोन जागोन आरो बिमा-बिफानि बोरआ नोंथांखौ मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार खालामगोन। हारसिं सुबुंफोरनि थाखाय जुलिनि गोदान थांखि फैनो हागौ। मोनाबिलियाव माबा मोनसे मोजां खामानिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि जोहोलाव आरो मान-सन्मानाव गोबाङैनो बारलांगोन। मावख'आव नोंथांनि सोदोबफोरखौ मान होनाय जागोन आरो नोंथांनि देरसिन मावख'गिरिफोरा नोंथांनि रोंग'थिखौ नाजावगोन। सोरखारि खामानि एबा थाबथानाय फाइलफोरा गोख्रैथि मोनगोन, जाय गोसोआव गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङा सिगांनिख्रुइ बांसिन गोख्रों जागोन आरो आयनि गोदान फुंखाफोरा खुलिनो हागौ। लोगोफोरजों मोनसे गोदान बिथांखि बानायनो हायो। सावस्रिनि बेलायाव साना जोबोर मोजां जागोन। गोहोनि आंखाल जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। कन्या राशि। नोंथांनि गुनद्रा मेलेम आरो आखा-फाखाया नोंथांखौ दिनै जायखिजाया गिदिर खैफोदनिफ्राय उदां खालामगोन। फालांगियाव बादायारिफ्रा नोंथांनि सोलोनि सिगाङाव गसंनो हानाय नङा।
बायजोजों सोमोन्दो थानाय फालांगियाव गोबां रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखरारि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया जोबगोन आरो गावजों गाव गोरोबलायनाया गोख्रों जागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि साबसिन फिथाइ मोनगोन। सोरां यगा आरो ध्यानआ सावस्रिनि बेलायाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गाब। तुला राशि। नोंथांनि गावनि राशियाव शुक्र ग्रहनि थानाया नोंथांनि जिउआव गोबां गोसो बोहोनो हानाय आरो जौगाहोगोन। दिनै खामानि थिलियाव बयबो नोंथांनि बाथ्राफोरजों गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा आरिमु, देंखो, डिजाइनिं आरो फालांगिनि बिथिङाव मोनसे गिदिर मासि मोननो हागोन। रांखावरिनि आंखालनिफ्राय रैखा मोनगोन आरो थाबथानाय राङा फैफिनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नोंथाङा मोनसे जर'खा अनथोब मोननो हागोन। सावस्रियाव गोजोन आरो गोसोआरि गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोख्रों गोसो आरो थिरांथानि गोहोजों गोजोनथाव थासारिफोराबो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। साख्रियाव नोंथांनि जायगा आरो फोथायथिखौ रोखा खालामनाय जागोन। सम्पथि बायनाय फाननायाव गोबां मुलाम्फा जानायनि जाथावना दं। न'आव सुखु-खुसि आरो जौगानाया बांगोन आरो उन्दै बिदा-फंबायनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। मोनाबिलियाव देबि लक्ष्मीखौ सिबियोब्ला न'आव रांनि बोहैनाया बांसिन जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गोसोआ जौगानाय आरो गियान आरजिनायनि फारसे बांसिन जागोन। गोजौ फरायनाय, बिजिरसंनाय आरो बोसोन होनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना जाफुंसारनायनि सान। नोंथांनि सानथांखिफोरा रांखान्थियारि बिथिङाव थि जागोन, जाय नोंथांनि दोनथुमनायखौ बांहोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो न'आव गोजोननि आबहावा थागोन। फरायसाफोरा गोदान रोंगौथि सोलोंनो थाखाय दिनैनि साना साबसिन सान। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि गोथारथि आरो बावसोमनायनि थाखाय नोंथाङा खामानि थिलियाव मोनसे गिदिर मासि एबा मान मोननो हागोन। फालांगियाव गोदान बाहागोगिरि दाजाबदेरनाया इयुनाव गोबां मुलाम्फा जागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानाय जायखिजाया आयेनारि एबा लेखा बिलाइनि हाबाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। आदाराव गोथारथि लाखि, सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गोदान सानस्रिया नोंथांखौ खामानि थिलियाव मोनसे गुबुन सिनायथि होगोन। IT, मेडिया आरो सोरजिलु आयदानि थागिबिफोरा मोनसे गिदिर इन्टारनेशनेल प्रजेक्ट एबा मान मोननो हागोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि मावसारनाया बांगोन, जाय गोदान आरो गोख्रों सोमोन्दोखौ दैदेनगोन। रांखान्थियारि मुलाम्फाजों गोसोआ खुसि जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनसे गोदान आरो गोदानथिनि मोनदांथि थागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। शुक्रबारनि बे साना नोंथांनि गोसोखौ गोजोन आरो मोजां लामाथिं दैदेनगोन। साख्रि आरो फालांगियाव नोंथाङा सासे रोंगौथि गोनां सुबुंनि सुबुरुन मोनगोन, जाय सिगांथिं दावगानायाव हेफाजाब होगोन। स्टक हाथाइ एबा गोदान फालांगियाव रां थिसननायनिफ्राय सानस्लाबै मुलाम्फा जानायनि जाथावना थायो। नखराव मोजां खामानिनि सायाव सावरायनाय जागोन। मोनाबिलियाव इसोर लक्ष्मीनि मन्दिराव थाङोब्ला नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन आरो सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब।
अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।